मालै जोहोलाव, दिनै मैसोआव गाखोनानै मिलौदो सिफुं माथो। सिफुंजों मैसोजों समायासोदां, गरायाव फैब्लासो जोबोद समायगौमोन। मा समायलायनांगौब्रा, बोरो थेफ्राया दाबो फैयासै माथो। दा बाजारानो जोबलायलायसिगोन, माब्ला सफैगोन बेलाय? जानोलै, थाब जाखाया बिना। देलायनायानो बारा, महराबा बेसेबां दं, हिनजाव बायदिसो। हनै फैबाय, जिउ गोलाव जागोनलै बिनि। नोंसोर सानै आंखौ रायखमागासिनो ना? नोंसोरनि मोखांखौ नायनानैनो मिथिदों आं। थोद जाम्बा, माथो एथ' गोबाव जाबोआ? बिबाजैजों थोरसि लथासो सुहोजादोंमोन नामा? आंथ' नाजादोंमोन थाबैनो फैनो, नाथाय देलायनायानो जायाखैमोन। आखायाव लादोंमोन नारिखल थेमाखौ, नाथाय थावानो गलियाखैमोन। साराया थाव होबाय, ना गोरान खेवदो। सिमां बिनि खावलायाव ज्रेम ज्रेमनो खेबनै लागायना होदो। सयथिबो नारेंखल थावानो गलियाखैमोन। अर सुनानै हांनानैसो फुननानै फैबाय आं। ए, डायलगा बारा जाबाय, थांनोसैथ'। बिनि उनाव साथामबो बाजार फारसे थांनो लायो। बे समायना रमायना गामिनि मुङा जाबाय थुरिबारि। थुरिबारि गामिनि खाथियावनो दं खैराबारि। बे खैराबारि गामियावनो दिनै गिदिर बाजार एबा हाथाय जायो। बेयावनो सिमां, जोहोलाव आरो थेफ्राया थांगासिनो। थांबाय थानाय समावनो बिसोर गावसोर गामिनि मानसि सासेखौ नुनानै सिमाङा बुङो, ओइ नोंसोर उरखावखौ नायहरलाय, मा रुजुना लाबोदों फालाय? बाजारनिफ्राय गोबां जिराद बायनानै लाबोयो नामालै? जानोलै, लाबोनोबो हागौ। ओइ उरखाव फंबाय, माथो लाबोखो? जिसो लाबोदों आदा, बाजारनिफ्राय जि बायनानै लाबोदों आं। एथ'ग्राब बुरजा जि मानो लाबोखोलै? देलाय देखायलाय जोंनोबो मा मा जि लाबोदों। सम गैया दिन्थिनो, आंहा गोख्रैनो न'आव थांथारनांगौ, गोबां खामानि दं। दिन्थिलांदोब्रा उरखाव, जोंबो बाजाराव थांनांगौ, बारा गोबाव नाया। गाज्रि मोननो नाङा आदा, नाथाय आं दिन्थिनो हानाय नङा। थादो, आं थांनोसै। हाबाब, माथो गोनांथार खामानि दं जाखोलै बिहालाय? थानोबो हागौ, न'आवबो रावबो खामायग्रा गैला। बिमायाबो गोबाव समनिफ्राय बेरामाव गोग्लैना दं। दायो उरखावा जोबोद खस्थ' खालामनांगौ जानानै दं। थौ थांनोसै। आदै, मा जाखो? मानो खारलाबायखो? नों बिथिंजाय गराय खारलांनाय नुदोंमोन नामा? औ, नुदोंमोन, दानि बावैसो बिदिनो खारलांदों। गराया नोंनिमोन नामा आदै? औ, आंनिनो। गांसो जानोसो हगारना होथ'दोंमोन, बेयावनो माखौबा बागदावखांनानै खारलाबायबाय। मा मुं नोंनि सेंग्रा? आंनि मुङा जोहोलाव। नोंथाङा बबेनिफ्राय फैदों? बेफोरखौ उनाव खिन्थागोन आं। जोहोलाव, नों आंनि गरायखौ नागिरना लायनो हागोन नामा? आं जोबोर मेंबाय, नों आंखौ मदद खालामदो जोहोलाव। बोराय मानसि, बिनि मदद खालामनायानो गाहाम जागोनदां। नाथाय आंलाय गरायखौ बबेयाव नागिरना मोननांगौ जाखो? थेवबो नाजानोसै। जागोन दे, आं नागिरहैनोसै गरायखौ। नोंथाङा बेयावनो जिरायथ'। औ, जागोन दे। जोहोलावा गराया जेथिं खारलांदोंमोन बिथिंजायनो खारलांनायसै। बियो थाङै थाङै नुबाय गराया फोथारावनो गांसो जागासिनो। जोहोलावा जेब्ला गरायनि फारसे आगान सुरलाङो, गावखौ हमनो फैदों सुलुद मोननानै गिनानै गराया खारनो लायो। जोहोलावाबो गरायनि उनाव गरायखौ हमनो खारनायसै। गिनो नाङा, आं नोंनि जेबो खहा खालामा। थौदो थौ, नोंनि बिगोमाया नोंखौ नेनानै दंबाय थायो। साबायखर जोहोलाव, गरायखौ नागिरनानै लाबोनायनि थाखाय। बे गरायखौ मोनफिनामोनब्ला आं थाबायनानैसो थांनांगौ जागौमोन। जेबो नङा दे। नोंथाङा बबेयावबा थांनो फैदों? बे जायगायावथ' नोंथांखौ नुफेराखैमोन। आं गुबुन रायजोनिफ्रायसो फैदों। आं गोबां जायगा बेरायथिङो आरो जाय जायगायाव थाङो बै जायगानि बागै लिरनानै लायो। गुसुङै बुंनो थाङोब्ला आंखौ दावबायारि बुंनो हायो। अ, बिदिब्ला नोंथाङा दावबायनायजों लोगोसे लिरगिरिबो। नोंथांजों लोगो मोनना गोजोननाय मोनबाय आं। आंबो गोजोननाय मोनबाय जोहोलाव। रथ'दै जोहोलाव, नोंनो आं मोनसे बेसाद होनि। नाङा नाङा आदै, आंनो जेबो नाङा। नोंथांनि मदद खालामदों, बेजोंनो गोजोननाय मोनबाय आं। जोहोलाव, आंखौ जाय मदद खालामो बिनो आं बान्था होयो। मिथिया जों माब्लाबा आरो लोगो मोनगोना मोना। नोंनो आं जेबो होलांनो हायाबा गोसोआ गोजोननाय नङा। बेनिखायनो नों आंनिफ्राय मोनसे जिराद लाथारनांगोन। नै जोहोलाव, नों बेखौनो लादो। बिनि गोनांथि गैयामोन, नाथाय नोंथाङा होथारबायबा आं बेखौ लानोसै। साबायखर बेनि थाखाय। नाथाय बेयो मा जिराद, आं बुजिनानै मोनासै। बेखौ आंनो सासे साधुआ होदोंमोन। बियो बेखौ होनानै बुंदोंमोन, नों बेयाव मोनसे गोनांथार सोंलु सों, नोंनि फिननायखौ दिन्थिना होगोन आरो फिननाय होनानै बे दुलुर जिरादा गोमोरलांगोन। दिनैसिम आं बे जिरादखौ बाहायाखै। बेखौ आं नोंनो होबाय जोहोलाव, नों बेखौ बाहायनो खाबु मोनबाय। सानै हयै बाहाय जानो हागौ। साधुनि बाथ्रा बुंनाया सैथोमार। बिदिबो जालायलायो बिदिब्ला? औ, जानोबो हागौ। जोहोलाव, दानिया नों थादो, आं गुबुन दाबसे जायगायाव दावबायलांनोसै। दे बिदिब्ला थांदो। मा जिराद जाखोलै बेलाय? बे बुंलांनाय बाथ्राया नंगौना नङा जाखो? दे, नंबाबो नङाब्लाबो लानानै न'आवनो दोनहैनोसां। जोहोलाव, ओइ जोहोलाव, गोख्रै सिखारलाय। सोर? सिमां नामा? औ, आंनो। सिखारलाय, जोबोद गिदिर खैफोद जाबायना, गोख्रै फैलाय। मा जाखो सिमां? उन्दुनायावसो सिमां नुबाय थादोंमोन, दानिया मोगथाङावनो सिमां नुबाय आं। नों दावराव जानायखौ खोनायाखै नामा? खोनादों। मा जादों? सिखाव हमनानै मोनदों नामा? सिखाव नङा, सासे रायखसिसो फैदों। बबेनिफ्राय फैदों मिथिया, गामियाव गाहाबनानै उदखारि खालामगासिनो। रायखसि हाबफैदों? थलायथ' नायहैनि। फाग्ला जादों नामा नों? फिसा नङा, जोबोर गिदिर, जोबोर रागायाव दं बायदि नुदों आं। न'फोरखौनो गाबख्रुबजोब्बाय, मानसिफ्रा जिउ रैखा खालामनानै खारगासिनो आरो नों रायखसिखौ नायनो थांनो नागिरबावदों। थौ थौ खारनोसै, जोंनि खाथि सफैथारसिगोन। जों मानो खारनांगौ जाखो? जों गावनि गामिखौ गावनो रैखा खालामनो नाजानांगोन। हरखाब बे रायखसिया मानो फैनांगौ जाखो? बिनि आन्दोआव माबा गुबुन जाहोन जानो हागौ। थद सिमां, बैयाव थांब्लासो मिथिसिगोन। हे इसोर, मा जातनि मानसि बेलाय? खैफोदावसो बाज्ल'नो थांबाय माथो। रलै जोहोलाव, आंबो थांगासिनो। हे इसोर, रैखा खालाम जोंखौ। सिमां आरो जोहोलावा खारै खारै रायखसिनि फारसे थांनायसै। बिसोर थांनानै नुहैबाय सासे जोबोर गिदिर रायखसिया गासैथिंबो सिलिंखार खालामगासिनो दं। न'खौ गाफायगासिनो, खुगानिफ्राय अर दिहुनना न'खौ सावनानै होगासिनो। बिदिखौ नुनानै मानसिफ्रा गिनायजों इथिं बिथिं खारलाबायगासिनो। बिदि खारला खारलियावनो बिमानिफ्राय सासे गथ'आ थरल' गनानै थालाङो। रैखा खालाम, आंनि फिसाखौ सोरबा रैखा खालाम। रायखसिया गाथारसिगोन हनै, सोरबा आंनि फिसाखौ रैखा खालाम। सिमां, बे रायखसिखौ होबथानो नांगोन, नङाब्ला बे गासै जोंनि गामिखौ सिलिंखार खालामजोबगोन। जोहोलाव, जों बे एथ'ग्राब गिदिर रायखसिखौ माबोरै फेजेननो हागोन? आंनाव मोनसे सोलो दं। नों मानसिफोरखौ मदद खालाम, आं नायगोन बे रायखसिखौ। नाथाय बोरै? बेखौ आंनि सायाव हगारना हो। थां थां, नों मानसिफोरखौ लानानै न' खामनायफोरखौ खोमोरनो नाजा। थां थां, गोख्रै थां। बियो मोनसे न'नि उखुमाव गाखोना लानानै रायखसिखौ गाबज्रिबाय थानायसै। ओइ रायखसि, उनथिं नाय, उनथिं। ओइ रायखसि, आं बिथिं दं, फै फै बिथिं फै। ओइ रायखसि, जों नोंनि मा खहा खालामदों? मानो जोंनि गामियाव फैनानै उदखारि खालामबाय थादों? आं नोंसोरखौ बेयाव ओरैनो सिलिंखार खालामनो फैयाखै। आंनि गथ'खौ मानो लाबोनाय नोंसोर? सासे रायखसिनि गथ'खौ खावनो माबोरै गोहो मोनखो नोंसोर? आंनि गथ'खौ दानो हरफिन, नङाब्ला गासै गामिखौ सिलिंखार खालामजोबगोन आं। मा गथ'नि बाथ्रा बुंदों बेलाय? नोंथाङा मा गथ'नि बाथ्रा बुंदों? आं जेबो बुजियासै। नोंसोर गामिनि सोरबा सासे मानसिया आंनि गथ'खौ खावनानै लाबोदों, बेखौनो नागिरफैदों आं। जुदि आंनि गथ'खौ मोनफिना, अब्ला बाथ्राया गाज्रि जागोन। नोंसोर गासै सुबुंखौ फोजोबस्रांजोबगोन आं। नोंथाङा गोरोन्थि बुजिदों। जोंनि गामिनि रावबो गथ' खावनानै लाबाखै। नोंथाङा रागा दाजासै। जों रायज्लायनानै बे बाथ्राखौ खेंफुरनो हागोन, नाथाय दाय गैयै सुबुंखौ बिदि खहा होनो नांला। जों रायज्लायनानै बे जेंनाखौ सुस्रांना लानो हागोन। नों थार बाथ्राखौनो बुंदों। नोंथाङा मा गथ' लाबोनायनि बाथ्रा बुंदोंमोन? नोंसोर गामिनि सोरबा मानसिया आंनि गथ'खौ खावनानै लाबोनानै दोनफैदों। दाबो मोनदांगासिनो आं, आंनि गथ'आ बे गामिनि खाथि खालायावनो दं, नाथाय थि थंखौ मोनदांनो हायाखै आं। बिदि नांदों सोरबा मायाजों आंनि गथ'खौ दोनखोमाना दोनबाय। नाथाय जोंनि गामिनि रावबो गथ' खावनानै लाबोआखै। जों मानो सासे रायखसनि गथ'खौ खावनानै लाबोगोन? बेबो गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैना। नोंथाङा गोरोन्थि मोनदांदों। जोंनि गामिनि मानसिफ्रा बेबादि माब्लाबाबो खालामफेरा। ओइ मानसि, आंनि मोनदांथिया माब्लाबाबो गोरोन्थि जाया। बे गामियावनो आंनि गथ'खौ दोनखुमाना दोनदों। आं गथ'खौ मोनाब्ला गासै गामिखौनो सिलिंखार खालामजोबगोन आं। अन्नानै नोंथाङा बेबादि खालामनो नाङा। आं नोंथांखौ मदद खालामगोन नोंथांनि गथ'खौ नागिरनायाव। ना सोरबाफोरसो बिनि गथ'खौ जोंनि गामियावसो लाबोदोंमोन नामा? जानोबो हागौ बिदि। नोंथाङा बुंदोंमोन गथ'आ बेयावनो दं, मोनदांनाय मोनदों। अब्ला नोंथाङा मानो थि थावनिखौ हमदांना मोननो हायाखै? आं बेखौ मिन्थिया। सोरबा बेयाव मायानि जे सानानै दोनदों, जायनि थाखाय आं थि जायगाखौ मोनदांनो हायाखै। सोरबा बेयाव गोहो गोरा माया दं, जाय आंनिफ्राय गोहो गोरा। नोंथांनिख्रुइबो गोहोगोरा गोहो? नाथाय सोर जानो हागौ? सोर दं जोंनि बेयाव बेबादि जाय रायखसनि मोन्दांथि गोहोखौबो दानगारलायदों? गथ'खौ बिदिबाथ' मोननाय नङा। आंनो माबा मोनसे लामा दिहुननो नांसिगोन। नाथाय बोरै, मा खालामनानै रायखसनि गथ'खौ नागिरनो हागोन? मोनबाय, मोनसे सोलो मोनबाय आं। रायखसि नोंथां, नोंथाङा बेयावनो थाथ', आं न'आव थांनानै फैनि। मोनसे सोलो गोसोखांदों। नोंथाङा जेरावबो थांनो नाङा दै, आं दानो फैफिनगोन।